बे समाव मुंख्लंफोरनि मुङाव मेथाइ रोजाबनाय बे हाबाफारिखौ मुङाव सोनो थाखाय खावलायबाय। मुंख्लं मेथाइखौ जागायनो थाखाय खावलायबाय। बे समाव मुंख्लंफोरनि सुबिदायाव जोंनि आलासि बड'फाफोरनि बड'फानि मुङाव बिबारनि आलासि आरो जोहोलाव थुनलाइ बसुमतारिनि सामल बिबारनि बावैनि आलासि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय उदालगुरि जिल्ला आफादगिरि कॉर्डिनेटर उदालगुरि जिल्ला उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ कारिगाव जिल्ला बर' थुनलाइ उदालगुरि जिल्ला बर' हिसाबै जिल्ला सिमला जिल्ला आफादगिरि रबिबार दैमारि बिथांमोनखौ खावलायदों। बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बर्ड दैदेनगिरि कमरेड डेपुटि स्पिकार बिथांखौबो बिबान हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय।